दिनै बनसुनि ब्रैथि गायसनथि सान बे सानाव एसे फाउन्डार हिसाबै बा एसे आलासि हिसाबै जिहेतु जों फाउन्डिं खालामना होदोंमोन बनसुखौ दा बिथांमोना आलासि महरै जोंखौ लेंहरदों बे लेंहरनाय हिसाबै जों नुजाफैदों दिनै जिहेतु बै समनि मोनसे थासारि दंमोन जाथिखौ अलखद जायोब्ला हारिया जेब्ला गबयोब्ला बे समाव गावखौनो बावसोमनांगौ जायो दा बे बावसोमनाय हाबाफारिया बा जोंनि जोहोलावफ्रा बे बावसोमनायाव मालाबाबो जेनफेराखै जेब्लानो नांगौ जायो अब्लानो जाथिखौ बासायनो थाखाय हारिखौ फोथांनो थाखाय मोनसे नङा मोनसे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय जों बावसोमनांगौ जायो बेखायनो बै समावबो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै हारिखौ फोथांना दङ आरो बेबायदिनो जेब्लायबो जोंनि जोहोलावफ्रा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लायबो फोथांनो थाखाय बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनो थाखाय राजि जानानै दिनैसिमबो दङ हादरनिनो खामानि मावगासिनो दं आबादगिरि जानानै आं जेबोखौनो मावनो हायाखै बेखौ जों साननांगौ आबादगिरि जानानैबो सासे आदर्श खेतियक जानानैबो ब्रिटेन इस्लारिनि दैदेननायाबो बन्सुआ जोंनिसो होननानै बुंगासिनो दं मा बुंगोन हारिनि बियो बहुत आनफर्चुनेट जादों बे डिभिजन जादों मोननैनि गेजेराव नाथाय आं खावलायगोन जिहेतु जेसेबां गावस्रागोन जोंनि जाथिया एसेबां लेथेर फिथेरानो जागोन आङो मोनसेखौल' हास्थायगोन फाउन्डार हिसाबै बनसुनि फाउन्डार हिसाबै दैदेनगिरि हिसाबै आं मोनसेल' खावलायगोन जिहेतु आं दा बनसुआव गैयाब्लाबो आं बनसुआव गैयाब्लाबो आं बिथांमोनखौ खावलायगोन जाथिनि खाथिराव हारिनि खाथिराव जाथिनि खौसेथिनि खाथिराव गावस्रा-गावस्रिखौ जानो नाङा भटआ देरसिन नङा संगठन दानाया देरसिन नङा प्रेसिडेन्ट सेलायनाया देरसिन नङा आं बेखौनो खावलायगोन जाहाथे मोननैबो हान्जाया गोरोबलायनानै ज' जाफिनो आरो जाथिनि हारिनि खाथिराव जाथिखौ फोथांनायनि खाथिराव खामानिखौ मावो आं बेखौनो लुबैयो।